नेथ'दो दसे गोजाम समफोरा गुफुर फारौनि गांखंआव लाना फैगोन मोजां रादाब फिन फैफिनगोन गोजाम रादाय जों बयबो नुज्लायनो मोननाय मोखांजों मोखां मिनिनायफोर जों बयबो गेलेनो मोननाय बायदि फोथाराव आमाय जुमाय फिन गेलेफिनगोन न' गोदाननि गायनाय फुनायनि सावरि जानो मोनगोन दैज्लाङाव हाल जुरिना दुब्लि बारिखौ गोदान सोमखोर गाब गाहोगोन आगान सुरफिनगोन गामि सोहोर हादर हादरमा गुबुननि न'सुं सुखु दुखुनि हाथाय बाजारखौबो जाफिनगोन दे नायै बेदरै थेब्रे हांमा हांसानि बैसागोखौ देग्लाय रंजायासै मा जानो थुब्रायनानै दोननाय मिजिंफोरखौ बेखेवगोन ना फैगौ बैसागोआव दसे नेथ'दो जिउखौ आनजाद दा नायसै समा दिनै बुङाब्लाबो गाबोन फैगोन खाबु होदों जोंखौ ज' अनलायनो मोनदांहोनो जोंनि सिथ्ला बारि खथा बाहागि सोमोन्दो आरो बेनि सोदोब बेखायनो नेथ'दो इयुननि रंगिना सिमां साजायनो